गसाइगाव नोगोरनि साखाथियाव थानाय पद्मबिलनि करिम बाजाराव गसाइगाव महकुमा पुलिसआ हरखाब सेबनानै गंब्रै हटेलखौ ताला मारिनानै होयो। मिथिनो हानाय बायदिब्ला पुलिसआ करिम बाजारनि हटेल जमिलायाव हरखाब सेबो, नाथाय हटेलनि बिगुमाया ट्रेड लाइसेन्सजों लोगोसे गुबुन गोनां जानाय हटेलनि फोरमान बिलाइखौ दिन्थिनो हायाखै आरो हटेल ताजआव ट्रेड लाइसेन्स दंमोनब्लाबो गुबुन फोरमान बिलाइखौ दिन्थिनो हायाखै। बेजों लोगोसे पद्मबिलनि गंनै गुबुन हटेलफोराबो जेबो नांगौबादि फोरमान बिलाइ पुलिसनो दिन्थिनो हायाखै। हटेल सालायनो थाखाय खान्थि बायदियै नांगौबादि जेबो फोरमान बिलाइ दिन्थिनो हायैखाय गसाइगाव पुलिस थानानि बिबानगिरि अमरज्योति बाइलुं आरो साबकाटा आउटपस्टनि आइसि शिव प्रसाद कलितानि दैदेननायाव गंब्रै हटेलखौ ताला मारिनानै सिल खालामो। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।